Praise the Lord, बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो एसेनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि हाबाफारिया मोनसे स्पेशल हाबाफारि आं फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय मोनसे लाइभ स्ट्रिमिं प्रग्राम आरजनि खावलायनाय हाबाफारि लादों। बेखौनो आं बे YouTube चेनेलनि गेजेरजोंबो नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैहाय लानानै फैदों। दिनैहाय आंनि बुंनाय बायदिनो गोबांथार फरायसाफोरनि आरजनि खावलायनायखौ आं मोननो हादों। बेबायदिनो आरजनि खावलायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दा नैबे हाबाफारिनि गेजेरजों लानानै फैबाय। जोङो दा जोबनाय सिरियाव बे फंबाय आरो बिनानावमोननि आरजनि खावलायनायनि मुंफोरखौ आं मख'नानै होगोन। लोगोसे जों दाहाय जोबथियाव जों लोगोसेयैनो आरज खालामगोन जाहाथे बिथांमोननि फरायनाय जिबनाव बिथांमोननि गासै थांखिफोराव जेन जाफुंसारनो हायो, इसोरा बिथांमोनखौ जेन बोर होयो आरो देरहासारनो हायो। जों बिनि थाखाय दा लोगोसे आरज खालामगोन दै। अब्ला फैदो जों आरजनि हाबाफारिसिम थांनायनि सिगां जों गुसुङै इसोरनि बाथ्राजों बे समाव सावरायनि। इसोरनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां आङो फंनैसो खोथा जोंनि उन्दै उन्दै फंबाय आरो बिनानावमोनखौ आं बे मेसेजनि गेजेरजों बुंनो सानदों। जों दिनैहाय फरायसाफ्रा जों दिनै संसारनि गोबांथार दिनैहाय बायदिसिना जेंनाफोराव दिनैहाय गबनानैहाय गावनि फरायनायनिफ्राय बिसोर गोजानाव थानो लुबैयो। जेरैहाय बिसोरो आजिखालि इन्टारनेटनि जुग, मबाइल नायनानै गावनि फरायनायफोरखौ बावगारो, मबाइलावहाय गेम गेलेनानै गावनि फरायनाय समफोरखौहाय ओरैनो हगार हरो। बेफोरबायदि फंबाय आरो बिनानावमोनखौ आं दिनैहाय बे समाव आं बे मेसेजनि गेजेरजों खावलायगोन, अननानै नोंथांमोना गावनि फरायनाय समखौहाय जेन थिग खालामना लायो। बाखि गेलेनाया, बाखि नोंनि गुबुन खामानि मावनाया, बेखौ नोंनि टाइम शेड्युल खालामनानै लायोब्ला नोंसोर मोजां जागोन होननानै आं सानदों। मानोना जेब्ला जों फरायनाय बैसो थागोन बेयावसो जों फरायनो हागोन। नोंनि बैसोआ बारलाङोब्ला नोङो फरायफिननो होनब्लाबो जों हानाय नङा। बेनिखायनो बे फरायनायनि समखौहाय जों माब्लाबाबो आद्रि दा खालाम। दा फरायनांगौ समखौहाय नों जुदि बारग'नानै थाङोब्ला, नोंनि आनजादा जुदि गाज्रि जायोब्ला बेखौ नों फरायफिननांगोन। आरो जेब्ला नोंनि बैसोआ बारलांगोन बेबायदि नों स्कुलाव थांनो बालांगोन, मालायफ्रा पास जालांगोन, नोङो गाहायाव थालांगोन, अब्ला नोंनि फरायनाया हलाय जागोन। आरो नोंनि जि मावनो लानाय थांखि, नोंनि जि जिबनाव नों माबा मोनसे थांखि लादों, माबा मोनसे मोजां मानसि जानायनि, देरहासार सुबुं जानायनि, नैबे गासैबो फैमाल जागोन। बेनिखायनो आं बे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ खावलायदों, नोंथांमोननि बे फरायनायनि गेजेरजों जि नोंसोरनि थांखि लानाय जिउआवहाय माबा मोनसे जानो थाखाय, बे थांखिखौ जाफुंनो थाखाय बा मोननो थाखायब्ला नों नोंनि फरायनाय जिबनखौ नों मोजाङै दैदेनलांनो हानांगोन। फरायसा समाव जिहेतु फरायनांगौ, बेनिखायनो बे फरायनायखौ नों गोसो होथाबनानै फरायनो हानांगोन। दानिया जों माबोरै गोसो होथाबनायनि गेजेरजों जों फरायनो हागोन, जों बेखौहाय सोलोंनि। जों बे समाव बाइबेल सिरि मोनसे नायनि, गितफोरनि 55 बालाबनि 22 सिरि। बेयावहाय जोंखौ बेबायदि बुंदों, नोङो फोरबोनो गावनि बिबानखौ गथायदो, बिनो नोंखौ हमथागोन, बियो जेब्लायबो धोरोमियाखौ सोमाव जाहोनाय नङा होनना बुंदों। नोङो फोरबोनो गावनि बिबानखौ गथायदो। दिनैहाय फरायनाय समावहाय फरायनांगौ बिबानखौ नोङो इसोरनो गथायदो होनना बुंदों। अब्लाना नोङो बियो नोंखौहाय हमथागोन, नोंनि फरायनायफोराव बियो नोंखौ लोगोसे थाफागोन। बियो जेब्लायबो धोरोमियाफोरखौ सोमाव जाहोनाय नङा होनबा। नोंनि गोसोफ्रा गुलुं गुजुं जाब्लाबो बियो फोरबोआ नोंखौ हमथागोन आरो नों मोजाङै फरायनो हागोन। जोंनि फरायनाय समावबो जों जुदि खाथियाव मबाइल लानानै नेट अन खालामनानै दोनोब्ला नोंनि गोसोआव मायाव थागोन? नोंनि फरायनायाव थानाय नङा। आंनि मबाइलाव माबा मेसेज फैबाय नामा, वाट्सएपआव सोरबा मेसेज हरबाय नामा, फेसबुक मेसेन्जाराव सोरबा मेसेज हरबाय नामा। बेनिखायनो फरायनाय समाव खमसे खम आं नोंथांमोनखौ बे समावहाय खावलायदों जेन मबाइलफोरखौ गोजानाव दोनो आरो गोसोफोरखौ नों कनसेन्ट्रेट होनानैहाय नोङो जेन फरायनो हायो। बेनिखायनो नों फरायनो थांनायनि सिगां इसोरखौ नों गोसोखां। मिनिमाम नोङो 2 मिनिट जुदि इसोरनाव आरज खालामनानै नोंनि फरायगोन साबजेक्टनि थाखाय, नोंनि गोसोनि थाखाय आरो नोंनि गासै मेलेमनि थाखाय इसोरनो जों जुदि गथायनानै होयोब्ला इसोरा थारैनो नोंनि फरायनायाव हेफाजाब खालामगोन आरो नोङो गोसोआव लानाय गोहो आरो सक्तिखौ इसोरनिफ्राय मोननो हागोन। मानोना इसोरा जोंनि नांगौफोरखौ बियो मिथिगौ। जों जेब्ला बियो इसोरा जोंनो होयो। बेनिखायनो जों जेब्ला लुकासनि 11 बालाबनि 9निफ्राय 10 सिरि जों फरायो, बेवहाय जों मा मोननो हायो? बियोब्ला नोंनो होनाय जागोन होनना बुंदों। आरो जायफ्रा नागिरगोन बिसोरसो मोनगोन होनना बुंदों। नागिरब्लासो जों इसोरनिफ्राय मोनगोन आरो जों दराव सौब्लासो जोंनो खेवनानै होनाय जागोन। जोंनि नांगौफोरखौ फोरबोनो जों थक थक होननानै जों मिथिहोनांगोन। आंहा जिबनाव ओरै नांगौ ना, गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिखौ फोरबोनिफ्राय जों बिनानै लानो हानांगोन। अब्ला नोंनि फरायनाय जिबनाव नों गोसोआव लानो हागोन। इसोरा नोंखौ अनोब्ला हायै जेबो गैया। इसोरा जुदि नोंजों लोगोसे थायोब्ला जों मावनो हायै, मावफुंनो हायै जेबो गैया होनना बुंदों। बेनिखायनो जों जेखौ मावगोन बिनि सिगां इसोरनो गथायग्रोयोब्ला इसोरा नोंनि बे
मावनो लानाय खामानियाव थारैनो नोंखौ जाफुंसार खालामगोन नोंनि फरायनायाव नों देरहानो हागोन नोंनि जिउनि थांखिखौ नों मोनहैगोन बेनिखायनो बे समावहाय आं नोंथांमोनखौ खावलायदों जों इसोरखौ गिनो रोंनांगोन जायफोरनाखि फरायसा बे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना इसोरखौ गिनानै जुदि नोंनि फरायनायखौ नों सिगाङाव दोनोब्ला नोंनि फरायनाया माब्लाबाबो उनफिननाय नङा नों माब्लाबाबो हायि जानाय नङा नों गोसोआव लानो हागोन आनजादाव उथ्रिसारनो हागोन नोंनि जिउनि थांखिखौ नों मोनहैनो हागोन कलसियानि 3:10 सिरियाव जोंखौ मा बुंदों गोसोमानि जों जोंनि जिबनाव जों अननायखौ लानो नांगोन जों गुरै जानांगोन बिमा बिफानि बाथ्राखौ जों जुदि मानियाब्ला बिमा बिफाया जोंखौ फरायदो बाबा फरायदो आइ होननानै बुंनायावबो जुदि नोंथांमोना जुदि फरायाब्ला नोंथांनि जिउनि लानाय थांखिया जाफुंसारनायाव गोब्राब जागोन बेनिखायनो जों जिबनावहाय जों उन्दैसा जानायखाय जोङो अननाय थानांगोन जोंनि गोसोआव आरो जों अनजाग्रा बिमा बिफाजों अनजाग्रा जों गुरै जानो हानांगोन जों दद्र जानांगोन मानिग्रा जानांगोन जों जुदि बिमा बिफाजों नांलायोब्ला फरायनो थिननायखौ जुदि नों बोराबोब्ला अब्ला नोंथांनि जिबनाव इसोरनि बोर थानाय नङा आरो नोंनि फरायनायाव नोङो देरहासार जानो हानाय नङा आरो जों सैनो हानाय गोहो थानांगोन अनलायग्रा फंबाय आरो बिनानावमोन जों जुदि फरायनायाव जों जुदि गोसोखौनो होनो हायाब्ला जों सैनोनो हायाब्ला आङो दिनैहाय 2 घन्टा खमसे खम फरायथारगोन होननानै जों जुदि 2 घन्टाखौ जनो हायाब्ला नोंथांनि फरायनाया बियो बेसेन थानाय नङा नों जों दिनैहाय मबाइल नायनायावहाय मोनसे फिल्म नायनांगौब्ला जों 2 घन्टानिफ्राय 3 घन्टानि गेजेराव जों नायनो हायो नाथाय नोङो नोंनि जिबननि मोनसे थांखि लानायखौ देरहासारनो जाफुंसारनो थांनायाव 2 घन्टा दिनै फरायनायखौ जों जुदि हायाब्ला अब्ला नोंथांनि जिबनाव नों माबोरै देरहासार खालामनो हागोन नोंनि उनावहाय फिउचारखौ नों माबोरै दाफुंनो हागोन नों जुदि हाबा जायोब्ला नोंनि गथ' गथाय जायोब्ला नों बिसोरखौहाय माबोरै फोरोंगोन माबोरै फेदेरगोन बेनिखायनो अनलायग्रा फंबाय आरो बिनानावमोन आं नोंथांमोनखौ बे समावहाय आखाइ खबजबनानै खावलायदों अननानै नोंथांमोननि फरायनाय बेसेन गोसा समखौ फरायनायाव गोसो होनायनि गेजेरजों नोंथांमोननि थांखिखौ नोंसोर होसोनो नांगोन दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायबाय जेन फरायनाय समखौ नोंथांमोना आद्रि खालामा गेलेनाय समखौ नोंथांमोना गेले मोनसे टाइम शेड्युल खालामनानै नाथाय नोंनि फरायनाय समखौ नों जेब्लायबो इसोरखौ सिगाङाव दोननानैहाय नों जेब्ला फरायगोन फरायनायनि सिगां इसोरखौ खमसे खम 2 मिनिट नों इसोरनो सम हो नोंनि गासै गोसोखौ नों इसोरनो गथायनानै हो नोंनि गासै साननायफोरखौ इसोरनो गथायनानै हो नोंनि फरायनायाव गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिनि थाखाय नों इसोरनियाव बिनानै ला अब्ला इसोरा नोंखौ अनखांगोन आरो नोंनो होगोन अब्ला फैदो जों दिनैनि बे आरजनि खावलायनाय हाबाफारिनि मुंफोरखौ आं फरायथिनानै होनो सानबाय गिबियावनो जोंनिसिम सफैदों चिरां थास'बारिनिफ्राय मनजिल मोसाहारि थाखो 4 सानजारां मोसाहारि थाखो 6 क्रिता नार्जारी थाखो 9 आरो सासे बिनानावा आंनिसिम बेबायदि लिरनानै हरदों बे नामखौ लिरहरासै आंनि एनुवेल एग्जामनि थाखाय आरो आंनि फिउचारनि थाखाय आंनि जिउनि थांखिनि थाखाय जेन बियो साक्सेस जानो हायो बेनि थाखाय आरज खालामदों होननानै थारैनो जों आरज खालामगोन दा जोबनाय सिरियाव बेनि उनाव दङ जेपन मोसाहारि बिथाङाबो गावनि फरायनाय जिबन आरो गावनि फिउचारनि थाखाय आरज खावलायदों बेनिफ्राय जों मोननो हादों उदालगुरिनिफ्राय सन्जिता दैमारि बिथाङा बिकम 3rd सेमिस्टाराव होनना बुंदों बेनिखायनो बे बिनानावनि जिबननि थाखाय जे फरायनाय जिबनाव बियो मोजाङै फरायनो हायो गोसोआव लानो हानाय गोहोखौ सक्तिखौ इसोरा जेन बिनो होयो आरो मोजाङै उथ्रिसारनो हायो बेनि थाखाय जों आरज खालामगोन आरोबाव जों मोनबावनो हादों हरिसिंगा खासिबारिनिफ्राय जेलि बसुमतारी एम.कम बेनिफ्राय बिहा मोननै साबजेक्टआव बेक थादों होनना बुंदों बेनि थाखायबो जों आरज खालायगोन आरो बिहा सासे बिनानाव आरो सासे फंबाय दङ होनना बुंदों सनिया आरो प्रिन्स आरो बिमा बिफा सुरेन आरो अनुपमा बिथांमोननि मुंखौबो लिरनानै हरदों बिथांमोननि थाखायबो जों आरज खालायगोन आरो बिनानावानो आरज खावलायबोदों गावनि बाहागिफोरनि गेजेरावहाय किडनियावहाय बेराम जानानै दं होनना बुंदों आरो आथिं सानायफोर दङ गावनि बिमानियावबो बेनिखायनो जोङो दा लोगोसे आरज खालामगोन बेनिफ्राय जों सासे फरायसा बिनानावनि आरज खावलायनाय मोननो हादों प्रिस्किला बाग्लारी बबे जायगानि बेखौ लिरनानै हराखै बिनानावा 5 सेमाव फरायो होनना बुंदों पेपार एडुकेसनाव बेक दं होननानै बुंदों बेनिखायनो बिनानावनि थाखायबो जों आरज खालायगोन बिफानि मुंखौहाय रनजित बाग्लारी आरो बिमानि मुंखौ आरती बाग्लारी होननानै लिरनानै हरदों लोगोसे बिनानावहाबो सासे बिनानाव दं होनना बुंदों बियो 8 बोसोर जाबायनो बेमाराव गोग्लैसोनानै दङ आरो सासे फंबाय दङ मिथिंगा बियो HS सेकेन्ड इयार नेक्स्ट बोसोरावहाय फाइनाल लिरगोन बेनिखायनो बे फंबायनि जिबननि थाखायबो जों आरज खालायगोन आरो बे समाव जों मोनबावनो हादों सासे बिनानाव अंकिता पाठक क्लास 10 फरायो होनना बुंदों नलबारिनिफ्राय এই সময়ত আমি प्रार्थनार अनुरोध पाइছো अंकिता पाठक क्लास 10 नलबारिर পৰা তেখেতৰ কাৰণে আমি ঈশ্বৰৰ আগত প্ৰাৰ্থনা ৰাখিম
अब्ला दा नोंथांमोना दिनैनि बे स्पेशली स्टुडेन्टफोरनि थाखाय लानाय प्रग्रामावहाय आरजनि खावलायनायखौ जों मोननो हाबाय बिथांमोननि थाखाय जोङो दा आरज खालायगोन बिनि सिगां आं नोंथांमोनखौ आरो बुंबावनो सानबाय बेयावनो गोबाङा दिनैहाय गाव गावनि बेमारफोरनि थाखाय जब्राफोरनि थाखाय आरजनि खावलायदोंमोनब्लाबो बे प्रग्रामखौ आङो दोनथ'नाय जादों मानोना बे प्रग्रामखौ आङो थांखिनानै लाखानायखाय दिनैनि दिनावहाय आं बे प्रग्रामखौ लाग्रोनाय जाबाय अन्नानै जेन गोरोन्थि साना आं उननि हाबाफारियाव नोंथांमोननि थाखाय लादों आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय आं नोंथांमोना जेब्ला आरजनि खावलायनाय हरो आं अब्लानो मोनाबिलि समावहाय आरज खालायो नोंथांमोना जुदि बेबायदिनो लाइभ आरजनि खावलायनाय हास्थायोब्ला आंखौहाय बे स्क्रिनाव होखानाय नाम्बारावहाय कल खालामनो हागोन हरनि 8टानि उनावहाय आंखौ कल खालामब्ला लोगो मोनगोन आं नोंथांमोननि कलखौ एटेन्ड खालामगोन नङाब्लाबो आंनो मेसेज लिरनानै हर आं नोंथांमोनखौहाय कल बेक खालामगोन अब्ला जों फैदो बे समावहाय जों इसोरनियाव आरज खालामनि बे समाव जायफोर बिथांमोना आरजनि खावलायबाय बिथांमोननि जिबननि थाखाय आरो बिथांमोननि फरायनायाव जेन बिसोर मोजां फरायनो हायो बिथांमोननि जिउनि थांखिया जेन देरहासार जानो हायो बिनि थाखाय जों आरज खालामनि बे जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समाव हामबायनो नोंनि गेदेरथा अननाय आरो बोरखौ मोननायखायसो बे मोजां समावहाय नोंनि बे गेदेर हाबाफारिखौ जों लानो हादों दिनैहाय जायफोर फरायसा फंबाय आरो बिनानावमोना दिनैहाय आरजनि खावलायबाय नोंनियाव आसा आरो बरसा लानाय बिथांमोननि फरायनाय जिबनखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों फोरबो आफा बिसोरनि गासै फरायनाय जिबनाव थानानै हेफाजाब खालामदों मोजाङै फरायनो हानाय गोहो आरो सक्तिखौ होदों गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिखौ होफ्लायदो फोरबो आफा बिथांमोननि जि फरायनायनि थाखाय जि उद्दिश्य आरो थांखिजों बिसोरो दिनैहाय फरायदों बिथांमोननि जिबनाव गासैखौबो देरहासारनायखौ लाबोदों फोरबो आफा बिथांमोननि देरनायाव नोंफ्राय थानानै हेफाजाब खालामदो बिसोर बिमा बिफाखौ गिग्रा आरो मानिग्रा जानानै गावनि जिबनखौ दैदेनलांनो हायो लोगोसे मोजां फरायनायनि गेजेरजों साफा साफा मोजां सोद्रोम आखु जाहैनो हायो फोरबो गावनि जिउनि थांखिखौ बिसोरो मोनफुंहैनो हायो जि आसा आरो थांखि बरसा लानानै नोङो दिनै आरज खालामबाय बिथांमोननि जि गासैबो साननायखौ नोंफ्राय देरहासार खालामदो आरो बिसोरखौ नोंफ्राय दैदेनदो दानि बे समाव गथायबावदों जायफोर बिथांमोना दिनै गाव गावनि बिमा आरो बिफानि थाखाय गाव गावनि जाथि आरो खुरमानि थाखाय जि आरज खावलायबाय गोबाङा दिनैहाय बेमार गोग्लैसोनानै दं होनदों बिथांमोननि जिबनावबो नोंनि जोबनायनि आशीर्बाद खालामदों बापा पबित्र आत्मानि गेजेरजों बिसोरनि गासै सैनांनायफोरखौ गोजान खालामदों आरो बेमारनिफ्रायसो गोजाननायखौ होदों बापा आरो सासे बिनानाव जि आरजनि खावलायदों किडनियावहाय बेराम जानानै थानाय बेखौ नों पबित्र आत्मानि गेजेरजों बेखौ स्पर्श खालामदों नोंनि गोथार जिउजों बेखौ सुफुंदों नोंनि गोथार आखाइजों बेखौ दांनानैहाय नोङो सोखा जानायखौ होदों बापा फैबाय थानाय समफोराव बियो जों मोजां देहा लानायजों मोजाङै नोंखौ सायख' होनो हानाय बिथांनि जिबनाव थानाय हेफाजाब खालामदों दानि बे समाव गथायबाबो जायफोर फंबाय आरो बिनानावमोना नोंनियाव जि आसा आरो बरसा लानानै आरजनि खावलायबाय बिथांमोननि जिबनाव नों जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होनानै बिथांमोननि जिबननि थांखिफोरखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों गासैखौबो देरहासारनाय लामायाव बिसोरखौ लाबोदो फोरबोफा नोंनि अननायाव बिसोरखौ दोननानै बिसोरखौ बेंदो आरो नायदो फोरबोफा हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासे ख्रिस्ट'फोर जिसुनिफ्राय आमेन अब्ला गोजोननाय थाबाय बे समावहाय नोंथांमोना आंजों जागायनायनिफ्राय जोबजासे बे हाबाफारियाव थाबाय इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थागोन बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायदों सोरबाया बेबायदिनो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हानायमानि शेयार खालामदो जाहाथे बेबायदि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा जों बयबो मोननाय बायदि इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थादों दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों